हायो जुदि नोंबो आंबो मिनिस्लुआबा दरसि सब समाय थायोब्ला माबायदि जागोन दा बादियाव नोङो जेनेबा मोसौखौ मिनिस्लुनो थोनो आं नोंनो 10 लाख होनोसै ओइ मोसौ एसे मिनिस्लुदो होनोब्ला माबायदि मिनिगोन मोसौआ अम्ब माबायदि होनगोन अम्ब बिदि होनगोन ना होना होनोबा आखाइखौ दम गैया मोसौआ मिनिस्लुनो हाया आरो मैसो दंना गैया आदा नोंसिनाव मैसो गैया नोंबो मास्टार जाबायब्रा मैसोबो गैला मोसौबो गैला हांसोबो गैला जेबो गैया बेयाव मिथिबाय थाखानो आग्लाय बिलाय नालाय फिसाजोआबो सासेल' हनै फिसाजोआ सिनायखायो आं जाहाथे मोजां नायनांगौ फैसा बेनो माने मुलि दौग्रा डक्टरनाव लांग्रा एखेबारे ओंखाम खुरनानै होलायग्रा बिदि बिजामादै नायनांगौ फैसा बिनो आखाइखौ बिदि आरोखि फिसाजो सासेल' नालाय बिराद गियोनो गाव आंबा माबायदि बिजामादै मोनगोनब्रा फंबाय होनबाय सिन्था दाख्ला बै दुनियानि बर'फोरनि गेजेराव हाबखावनानै लाबोगोन आं नोंनो बिजामादैखौ दा थाइनैसो हरनांसिगोन बियो आंनो दा मिनिस्लुनो हानाया जिब जुनारनाव थाया जुदि मैसो गैया नामा ओरैलाय गासिबो मोसौ गोजा मैसो गारियानो सलिला नालाय गारि बोनोसो मैसोखौ लायोमोन जुदि नोङो मैसोखौ होनो आं नोंनो 10 लाख होनोसै दानो खेबसे मिनिस्लुलै होनबा माबादि मिनिगोन मैसोआ बिदिसो होनो दा मैसोआ ना मिनियो मिनिया मैसोआ मिनियाबा आखाइखौ आयौ आखाइखौ खबले हौवा जारला आदा खिदां आखाइनिया माने जों मानसिनि अनगा रावनोबो इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होआखै नों जुदि मिनिस्लुआखै नों गाज्रि मोननानै दुखु मोननानै दङ आरोखि जेनेबा नोंजों आंजों बुलायदों नांलायदों नों आंनि सिगाङाव मिनिस्लुनो हागोन आं नोंनि सिगाङाव मिनिस्लुनो हागोन हाया बिहामजो बिखुनजो जेब्ला नांलायो गोग्गाबारे खानायाव हमना बोलायोना मिनिस्लुनो हायाना बिदि आरोखि ओइ नांलायनाय खमलायनाया जुनादफोरनिसो नालाय नै बिदि आरोखि मोसौआ सौलायो मैसोआ सौलायो जों मानसिया बुलायोनो माने बैसिनि साबफाबा बिदिनो जायो थालिया आं मेथाइ रोजाबनि ओइ मनिटराव बलिया मरक बलाय दिया हाबा जानानै होननाय मेथाइखौ आं रोजाबनोसै जुदि सेंग्रा सिख्ला जाबायब्ला हाबाखौ लाथारनांगोन आरो हाबा लाथाराखैब्ला बे आलदा जाहैबाय आरोखि आं बेखौ जर जबरदस्ति खालामनो हाया आखाइखौ माने खिन्थु इसोरा मोनसे खान्थि होखादों आरोखि क्रिमबो फुननाङा मोखां सुबानो जायो ओरैबायदि हेन्डसाम मास्टारनि फिसाजोआ फाग्लि बायदि गोसोथारनानै ग्रोब खारसनहैबाय लायफिनदोंमोन आं बेखौ मोनाब्ला थैगोन जाहैबाय फिसाजोआ होमबालाय माथोबाव थैस्लायस्लाय लाथोंसै जाहैबाय आरोखि हेड मास्टार फिसायाबो दाना हजों फिसा हाबा जानानै आथिमंगलाव फैबाय आथिमंगलाखौ मा होनोमोनलाय आठमंगलाव फैबाय 80,000नि फालें सखि हरबाय बिहावा साख्रि गोनां नालाय 80,000नि हरबाय 5 इंसि 6 इंसि जानाय थसक हरबाय थांबाय बे निमन्त्रणाथ' 4 लाखखा एथ' गिदिर मास्टारनि लोगोफोरनि निमन्त्रण होनाय एसेबाबो जाखागोन ना 4 लाख जाबाय आरोखि आथिमंगलाव थालिया आखाइखौ थांबाय दाना बोसोरनै रायजो जाहैबाय बे बिसा हरनाय बिसिना हरनाय फालेङावनो उन्दुबाय थसक लेबावनो उन्दुबाय दाना बोसोरनैनि उनाव बे फिसा उन्दै मोनबाय आरोखि 4 मास ना 5 मास जाबाय बिसिफिसायथ' एसेबाबो खुरिया हौवा नोंहा जेबो गैया जाहैबाय हिनजावा ओरैबादि बखिबाय फिसायखौ आरोखि बे फालें थसकाबो आं लाबोफानायसो खुरिया हौवा नोंहा जेबो गैया जेबो मावनो रोङा नोङो उदां जाग्राल' आंसो बिफानिफ्राय लाबो जाहोगासिनो दङ बिदि होनना रायबाय हिनजावा मा खालामलायखो हौवाया बेस्रा दुखुजोंनो लाजिनानै बारान्दायाव बस्था गोजाम बना उन्दुबाय थालिया दानि गामिनि मानसिफ्राथ' थांबायना मा एथ' दावराव जालायबाय थाखोरा उमुक मोनालाय जाहैबाय थांना फैबाय
एमकम सेमकम जुदि जाजोबनाय आरोखि आंबो एसे फरायनाय आं बिसोर फरायनायखौ खोन्थाला आरोखि नोंङाला दुगाद्राय जागोन ना गावनि फरायनायखौ खोन्थानो फैदों बे कुमारि खाथायाव सानफ्लांबा फ्लप जायो आंहा लोगोफ्रा एमएससि गैया पिएइचडि खालामजोब्बाय ओइ नोंसोर बेजों थांदोलै आं ओरै थांसै होननानै साख्रि एप्लाइ खालामफेराखै आं दाबो गुमब्रि खाथासो गुमब्रि खाथा सरि गुमब्रि खाथासो ना कुमारि खाथा तामुलपुरावसो दं सरि दा दुखु दं बेस्राफोर साख्रि होसोयो सानफ्रामबो एप्लाइ खालामो मोना दा आङो माजों फोरमायनो रायजोनि सिगाङाव आं बे डायलगखौनो होनानै फोरमायो आरोखि सम सम साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति काजु बादाम आपेल आंगुर बिदि आरोखि जमनानै दं बिथांमोना साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आंबो नासपति काजु बादाम आपेल आंगुर बेदरा फवासेयाव 60 थाखा 80 थाखाल' आपेल आंगुरा थाइसेयावनो 10 थाखा 20 थाखा 40 थाखा बिराद दाम दा बेखौ जागोन जाहैबाय गावसोर साख्रि जाबा साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आंबो नासपति काजु बादाम आपेल आंगुर जाबायना बेनो आरोखि डायलगा ओमफ्राय मोनसे जाहैबाय हाबा जाबाय नालाय माने हिनजावा फिसा सानैखौ लानानै सप्तानैसो आलासि जाहैनाया दाबो फैया लोखि सारा हिनजावा अमा आदार होनाय थास' रुनाय मोसौ खानाय जेबो मिथिला फैथोंल' बियो होनो आरोखि फिसाया जाबायना आरो हगोन बैसागु बोथोरावनो हाबा जानानै रायजो जादों गथ' गथाय खांदों अनलायदों